পাঠকেরা নিজেকে থামেনে বন্ধ করান जोबोद लाजिथावना दुखुनांथावना दाख्लै 17 सेप्तेम्बर 2022 बिश्वकर्मा फुजामोन बै सानखालि चिरां जिल्लानि साम्पापटियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट बे रिजर्टआव मोनाबिलि समाव माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा जौ लोंनानै माने मोसानायजों लोगोसे बेवहाय जों नुदों सानैसो सेंग्राफ्रा सानैसो सिख्लाफोरखौ गाज्रि नोजोरजों नायनानै जि मोनसे थासारि जि मोनसे भिडिअ भाइरेल जादों बे भिडिअखौ नुनानै जोङो गिखांनाय मोन्दों जोंनि समाजनि बिबानगिरिनिफ्राय गिखांनाय मोन्दों जोंनि समाजनि दिथागिरिनिफ्राय गिखांनाय मोन्दों आरो बे जाथायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बेनि फेमिलि रिजर्टआव जि जाथाय जाबाय बे जाथायखौ आयेननि नोजोराव लाबोनानै आयेननि आवथायाव लाबोनानै बे फेमिलि रिजर्टनि जे बिगोमा बे बिगोमाखौ आयेननि नोजोराव गिथावना मोनसे साजा होनो थाखाय जों दिनै चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा न्याय नागिरनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोसोखांनाय लाइननि गेजेरजों मिथिहोनो नागिरदों मोननै डिमान्डखौ बेयाव लानाय जादों मोनसे डिमान्डआ जाहैबाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि जि बिगोमा बे बिगोमाखौनो आयेननि आयथायाव लाबोनानै बिथांखौ गोख्रों साजा होनांगौ आरो नैथि दाबिया जाहैबाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टखौ बन्द' खालामनांगौ मानोना जों नुदों चिरां जिल्लायाव 2022 मायथाइनि जि मेट्रिक रिजाल्ट बे मेट्रिकनि रिजाल्टआ आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइबो लास्टआव दुखुनांथावना आरो जों नुदों बेबायदि थासारिया जुदि सोलिबाय थायोब्ला जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि जे इयुन बे इयुना धंस जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसा फरायसालिफोरनि जोंनि इयुननि लाइमोनफोरखौ बिथांमोननि इयुनखौ लानानै खेला गेलेनायखौ जों माब्लाबा जों कमप्रमाइज खालामा बिनि थाखायनो जोङो दिनै चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लाया न्याय नागिरनानै रायजो राजाखौ लानानै जोङो बेयाव खुंथाय सानाय हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो आसामनि गिबि मन्त्रि लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ बे जाथायनि सायाव गोख्रों मोनसे नायबिजिरनाय लानानै बे जाथायखौ थाबैनो सलुसन खालामनो थाखाय जोङो खावलायहरदों दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट आरो जों मोनसे थांखि लाखादों जे फुजा मेलानि नामाव फुजा मेला होनायनि नामाव जों बुंदों फुजाखौ नांगौ इसोरखौ गाबनांगौ जों बुंदों फुजा मेलानि नामाव जायफोर समाज बिरुद्धि खामानि मावग्रा बिथांमोना मा खालामो जौ फानो ड्राग्स लायो बेबायदिखौ जों बन्द' खालामनांगौनि दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों आरो बे थांखियैनो चिरां जिल्ला क'क्राझार जिल्ला बाक्सा जिल्ला उदालगुरि जिल्ला जोंनि 34था जोंनि जिल्ला कमिटि दङ बिथांमोना जिल्ला बेंगिरिनो मेम'रेन्डाम होदों आरो जों खावलायदों जोंनि थांखियाव मोगथाङाव जाफुंहोनोब्ला जोंनि समाजनि दिथागिरि जोंनि फोरोंगिरि जोंनि समाज बेंगिरि बिथांमोना जोंनो हेफाजाब होनांगोन आरो हेफाजाब होब्लासो जोङो जोंनि फरायसाफोरनि इयुन जोंनि लाइमोनफोरनि इयुनखौ जोङो मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो हागोन जोंनिया स्पष्ट बिगोमाया बेवहाय आयेननि गोख्रों साजा मोननांगौ आरो नैथि नाम्बारा जाबाय बाथौ फेमिलि खेराइ रिजर्टआ बन्द' जानांगौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनि 2 নম্বৰ थांखिया जोंनिया बेनो स्पष्ट আজিৰ যিটো আমি প্ৰতিবাদ কৰিছোঁ এফচু আৰু বিটিআৰ আক্ৰাছুৰ সমূহীয়াভাৱে যে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ পত্নীৰ মালিকানাধীন যিটো বাথৌ খেৰাই ৰিজৰ্ট এই ৰিজৰ্টত আমি বহুদিন ধৰি শুনা পাই আছোঁ যে তাত অসামাজিক কিছুমান কাৰ্যকলাপ হৈ থাকে আৰু যোৱা আজি 7 দিনমান আগত আমি দেখিছোঁ দুজন আমাৰ যুৱতীক তাত কিবা ডেন্স বাৰৰ সময়ত তাক টনা আজোৰা কৰা দেখিছোঁ গতিকে আমি বিটিআৰ আক্ৰাছুৰ পৰা এই ঘটনাক তীব্ৰভাৱে গৰিহণা দিছোঁ আৰু তেনেকুৱা কাৰ্যকলাপ আমাৰ চিৰাং জিলাৰ লগতে বিটিআৰ অঞ্চলক হোৱাটো আমি বিচৰা নাই আৰু আমি
এই যিটো বাথৌ খেৰাই যিটো ৰিজৰ্ট আছে এইটো বন্ধ হ'ব লাগে বুলি আমি বিদ্যাৰ আকাশৰ পৰা দাবী জনাইছোঁ। কিন্তু দেখা পাইছে অকল এইটো বাথৌ ৰিজৰ্ট কেন্দ্ৰটো নহয়, তাৰপৰা এনেকুৱা ঠাইতো এনেকুৱা পৰিস্থিতিত সন্মুখীন হ'ব লগা এনেকুৱা শুনি পাইছে। ইয়াৰ ওপৰত আপোনালোকে কি হয়, আমি বিটিআৰ অঞ্চলৰ প্ৰশাসনক আমি দাবী জনাইছোঁ বা আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে আমাৰ এই নেশ্যনেল হাইৱেৰ কাষত যিমান ধাবা বাৰ আছে এই ধাবাবিলাকৰ এটা নিৰ্দিষ্ট টাইম থাকিব লাগে আৰু এই টাইমত যাতে ধাবাবিলাক খোলা থাকে, টাইমত যাতে বন্ধ হয় আৰু যিটো আমাৰ এই মানে ছাত্ৰ ছাত্ৰী বা আমাৰ যিটো ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যতৰ কথা চিন্তা কৰি তেওঁলোকে কিছুমান কাৰ্যকলাপত যাতে মানে তেওঁলোকে বাধা আৰোপ কৰে সেইটো অনুৰোধ জনাইছোঁ। नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005007 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।